समखौ बैसो दिहुनगोन जाय नोंखौ गावनिख्रुइबो बांसिन अनो। थारैनो समखौ बैसो दिहुनगोन जाय नोंखौ गावनिख्रुइबो बांसिन अनो। गावनि जिउनि फारसे सानालासिनो जाय नोंनि खुसिखौ नागिरो बैसो नोंखौ खनले खनले खौरां लागोन। थारैनो जाय नोंनि खुसिखौ नागिरो बैसो नोंखौ खनले खनले खौरां लागोन। गावनि दुखुखौ दोनथ'नानैबाबो नोंजों थाफागोन। जाय जेबोआनो गोसो गैया ओरैनो सायावल' मोजां मोननाय फावथिना खालामो बैसोरो हाजारबार सम दंब्लाबो नोंजों रायज्लायनो सम दिहुननाय नङा। थारैनो हाजारबार सम दंब्लाबो नोंजों रायज्लायनो सम दिहुननाय नङा। बिसोरनि गोरबोआव नोंजों रायज्लायनो मोनाबाबो जेबो मोननाय नङा। मानोना बिसोरो नोंनि गाबनायनि दुखुआवबो बिसोरनि गोरबोआ गाबखांनाय नङा। जाय नोंनि थाखाय बिजियाव थानानैबाबो नोंजों रायज्लायनो सम दिहुनो बिनि गोरबोआव नोंजों रायज्लायनो मोनाबा गोरबोआबो गाबखुमाबाय थायो। बैजोंसो था सब समाय जाय नोंजों सम दिहुननानै नोंजों रायज्लायनो हांखुर जायो। नोंखौ मोजां जानो थिनो जाय नोंनि मोजांखौ हामलायो। जेब्लाबो नोंखौ गावनि साननानै जेब्लाबो नोंजों थाफायो।